बे मोनाबिलिनि लाइभआवहाय गोबाव सम जाबायमोन लाइभआव फैया दिनै नोंथांमोनजों सावरायलायनोसै होननानै नैबे लाइभखौ लानानै फैलायबाय सम बिदिनो फैबाय थागोन गगा मोनदों सारमोन गन्थंआ एकदम बोरैबा मोनदों माथोखौ एसे बोरैबा खोनानो हागौ दिनै गोबाव समनि उनाव नोंथांमोनखौ गोसोखांनानै आंनि जितु बे चेनेलनि साबसक्राइबार आंनि फेमिलि नोंथांमोनखौ गोसोखांनानै नैबे लाइभखौ लानानै फैलायबाय नोंथांमोनजों मोजां गाज्रि सावरायलायनोसै होननानै खबर लालायलायनोसै होननानै फैलायबाय आङो नै नोंथांमोना मोजां मोनोब्ला सापर्ट खालामब्लानो जाबाय लाइक मोनसे होना होब्लानो जाबाय साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरोना सारमोन मेदाममोन दिनैनि बे मोनाबिलि दिनैथ' देवबार गन्थंआ एकदम गगा मोनसोदों ओंखायनो एसे डिस्टार्ब होनो हागौ माब्रै दं खबरफ्रा एसे फोरमायलायहरदो कमेन्ट खालामनानै गोबाव जाबायमोन नोंथांमोनजों लाइभआव फैया नोंथांमोनखौ खबर लायैया दिनै फैलायबाय नै आसा खालामो साफ्रोमबो मोजाङैनो दं जानांगौ इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो थांना थाथों जेबो बेमार आजार जायालासिनो मोजां देहा लानानै बयबो दावगालांनो हाथों लोंनाय जानायफोरखौ खमायब्लानो जाबाय लोंनाय जानायखौ गाराब्ला खमायाब्ला देहाफ्रा बोरै मोजां जागोन ना बेनिखायनो लोंनाय जानायफोरखौ खम खालाम होमबासो देहाफ्रा मोजां थागोन गन्थंआ एकदम बिराद डिस्टार्ब होबाय थादों सारमोन बिदिब्ला सारमोन नोंथांमोननि खबरा माबायदि कमेन्ट खालामना फोरमायहरदो भिडिअफोर गोदान ब्लग भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला नायला बायदोलाय नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअ हरगासिनो दं नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला नायदो सापर्ट खालामनो गोसोब्ला सापर्ट खालामदो चेनेलफोरखौ साबसक्राइब खालामलाबायनानै लादो शेयारफोर खालामना होदो नोंथांमोननि सापर्ट नांगौ जायो फैलायबाय दिनै नोंथांमोननि सापर्ट बिनो नोंथांमोननि मदद बिनो गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लादोलाय बिदिनो नोंथांमोननि सिगाङाव मोजां कन्टेन्टफोर होनो नाजाबाय थागोन नोंथांमोनाल' जेब्लायबो सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय फाइनालि सारमोन जोबोद मोजां मोनदों आरोना गोसोखौ नोंथांमोननि अननायाव जाबाय आरोना आङो जिखौ बिबाय थादोंमोन जाबाय आरो बैसिम खम समावनो मोजां भिडिअफोर कन्टेन्टफोर होनो हायाखैब्लाबो नोंथांमोननि सापर्टखौ मोननानै आंनिया माने 2K कमप्लिट जाबाय नोंथांमोननि सापर्टजों नोंथांमोननि मदद मोनै आङो माने 2K कमप्लिट थाबैनो खालामना जागोन होनना आसा खालामदोंमोन नोंथांमोनखौ खावलायदोंमोन सारमोन रायजो राजा नोंथांमोनखौ जाबाय जानायालाय बेनि थाखाय नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो रोजा रोजा साबायखर आंनि चेनेलनिफ्राय आसा खालामो बिदिनो अनसायलांबाय थागोन होननानै बिदिनो नोंथांमोननि सापर्ट मोनलांबाय थागोन होननानै नोंथांमोननि अननायावनो मददआव सापर्टआवनो आंनि नैबे साइखं ब्लग माने नैबे मोनसे इउटुब चेनेला 2K कमप्लिट जाबाय आरोना नोंथांमोननो बे 2Kनि मोनसे भिडिअ लाना फैगोन आङो गाबोनफोर नोंथांमोना नायब्लानो जाबाय लाइक मोनसे होना होब्लानो जाबाय बेफोरो गासिबो नोंथांमोननि अननायावसो जादों नोंथांमोननि सापर्टजोंसो जादों रायजो राजानि अननायजोंसो आंनि लोगो नोंथांमोननि अननायावसो जादों आरोना 2K कमप्लिट जाबाय जानायालाय जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोननि सापर्ट मोननायनि थाखाय आरो नोंथांमोना लाइभखौ नायगासिनो दं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर कमेन्ट खालामदो लाइक खालामदो गोदानब्ला आरो साबसक्राइब खालामनानै लादो गोबां अनसायनाय सापर्ट मोनलांबाय थागोन होनना आसा खालामो आंथ' माने जेबो बारा बेफोरबायदि बुंनो रोङा दै बेनिखायनो माने बेनोल' आरो नोंथांमोननि जेब्लायबो अनसायनाय मदद मोनलांबाय थाब्ला बिदिनो भिडिअ बानायलांबाय थागोन बिदिनो नोंथांमोनजों सेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोनजों देखायलांबाय थागोन बिदिनो माने भिडिअफोर मोजां लाबोनो नाजाबाय थागोन नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनाबो नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना लाइकफोर होब्लानो जाबाय आरोना नायनानै साफ्रोमबो आंनि इउटुब नैबे चेनेलनि साबसक्राइबार फेमिलि नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर नोंथांमोननि अननायाव माने 2K कमप्लिट खालामनो हाबाय आंबो नैबे थांनाय मैया दाखालि जादों आरोना 2K कमप्लिट जाबाय बेफोर गासिबो नोंथांमोननि अननायावसो
गगा मोनसोदों, गगा मोननायजों आरो गन्थंआबो बहुद डिस्टार्ब खालामबाय थादों। बेफोरबायदि नोंथांमोनखौ इन्टारटेनमेन्ट खालामनो बारा हाया बारा रोङा आरो बेफोरबायदि माने आं जा बायदि भिडिअ हगारो नोंथांमोना मोजां मोनाबो जानो हागौ, सोरबा मोजां मोनोबो जानो हागौ। थेवबो गावनि फंबाय साननानै जायगानिफोर दङब्ला गावनि फंबाय साननानै, गोजाननिब्लाबो गावनि फंबाय साननानै नोंथांमोना सापर्ट खालामलांब्लानो जाबाय। जाहाथे इयुनाव नोंथांमोननि थाखाय आंबो मोजां मोजां कन्टेन्टफोर लाबोनानै नोंथांमोननो देखायलांनो हायो, नोंथांमोनजों माने सेयार खालामलांबाय थानो हायो। बेनि थाखाय नोंथांमोना गावनि फंबाय साननानै सापर्ट खालामनानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो आरोना आदामोन, सारमोन। नोंथांमोननि मददखौ मोनहागोन होननानै आसा खालामो। मोजां ब्लग भिडिअ होनो हायाखैब्लाबो, मोजां कन्टेन्ट लाबोनो हायाखैब्लाबो, दिनै नोंथांमोननि अननायावनो 2K माने फेमिलि जाबाय। 2K माने 2000 जाबाय आरोना, 2000 फेमिलि जाथ'बाय आरो बर्थमान दा। बिदिनो आसा खालामो नोंथांमोननि अननायाव माने जालांबाय थागोन होननानै। नोंथांमोना जेब्लायबो अनसायलांबाय थागोन होननानै, आंनि इउटुब फेमिलि नोंथांमोना जेब्लायबो भिडिअफोरखौ नायलांगोन होननानै, लाइक होगोन होननानै आसा खालामो। नोंथांमोननि अननायखौ जेब्लायबो मोनबाय थागोन होननानै आसा खालामो। नोंथांमोना भिडिअफोरखौ नायनानै कमेन्ट खालामनांगौ, कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हायो। नोंथांमोना कमेन्टखौ खालामथारा आरो भिडिअफोरखौ लाइक होआ नोंथांमोना मानो थाखाय? ना मोजां जाया नामा आंनि भिडिअ कन्टेन्टआ मोजां जायाखै नामा? मोजां मोनो अब्ला लाइक हो, गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै एसे सापर्ट खालाम। एसे भिडिअ बानायनायाव आंखौबो सापर्ट खालाम, मटिभेट खालामना हो। नोंथांमोननि मोनसे लाइक कमेन्टफोरा गोसोफोरखौ उरां फारां जानाय गोसोफोरखौ सापर्ट मदद खालामो। गगा मोननानै एकदम बोरैबा जाबाय थादों, गन्थं सन्थं होथेजोबदों, ओरै हालौजोबदों। एसे खारनानै गोलोमदैखौ थिगसे गहोनांसिगोन, होमबासो साफा जासिगोन। गोबावथार जाबाय एसे गोलोमदै गहैयिया। जोंना माने गायनाय फुनाय गैयाना, बेफोरबायदि दुब्लि गैयाना गायनाय फुनाय सानफ्रामबो बिदि गायहैनो, गोलोमदै हगारनो। बेनिखायनो एकदम मोदोमफ्रा गिदिर जालांगासिनो दं। जानायफ्राथ' आरो ना बेदरल', बेनि अनगा माने मिरामिसफ्राथ' हाबनोनो नागिरा दाना। बेनिखायनो माने एसे एसेयावनो लोमजानो, गगा मोननो चान्स मोनो आरो माने गोलोमदैखौ हगारला जेबो, गोस गोस सिङाव हाबजोबना थायोना। बेनिखायनो जोंना आरो जानाय लोंनायफ्रा बारा। आं आरो मा बुंबावनो, नोंथांमोनखौ नोंथांमोननि जिबायदि सापर्ट अनसायनाय मोनलांबाय थादों, बेनि थाखायनो नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर। नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आङो नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाय हरनो हागोन। नोंथांमोना मानो कमेन्टफोरखौ बारा खालामा? खालामब्लानो जाबाय। नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो नोंथांमोननि रिप्लाइखौ हरगोनलाय आङो। दा नोंथांमोना कमेन्टफोरखौनो बारा खालामा, बेनिखायनो रिप्लाइखौ बोरै हरनाय जायो आङो। खालामो बहुतआनो खालामो, थेवबो बहुतआनो खालामा। गोदान गोदान भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनदोंब्ला नायै लालाजोबदो सारमोन। गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लादो, शेयार खालामना होदो। गन्थंआ गगा मोननानै बिराद डिस्टार्ब खालामनो सारमोन। बारा गोबाव थाया आं लाइभआव, दसे थाबावनोसै। दसे नोंथांमोननिखौ खबर लालायबावनोसै, नोंथांमोनजों दसे सावरायबावनोसै। गन्थंआ बिराद डिस्टार्ब होबाय थादों। दिनै आरो देवबार सानदे, दिनैथ' आरो अखा सखा हाबाय थादोंलै सारमोन। अखा सखा हानायनि थाखायनो जेबो खामानिफोरा साक्सेस जायाखै। अखाया फुङावसो हायोना, फुङाव खामानि हरावसो। फुङाव अखा हाबाथाय ओरैजाय सानसे जेबो जाखाला। खारैया गगा मोननानै बुहुद खस्थ' मोनदों सारमोन। गगाया एकदम बिराद डिस्टार्ब खालामदों गन्थंखौ। बेनिखायनो मोजां रायलायनो हायाखै, आवाजफ्रा क्लियार फैयाखै जानो हागौ ना। नोंथांमोना कमेन्ट खालामना खिथाहरलाय आंनि नैबे भिडिअआ माबायदि, माने मोजां नुदोंना नुवाखै, आवाजफ्रा क्लियार फैदोंना फैयाखै। आरो नोंथांमोना फेसबुकखौ मोजां मोनोब्ला फल' खालामदो, नायहैदो भिडिअफोरखौ।
साइखं दि ब्लग फेसबुकआ फाइनालि नोंथांमोननि अननायाव सापर्टआव 2K कमप्लिट खालामनो हाबाय नैबे बोसोरावहाय थांनाय नै दाखालि दिनखौ बावबाय आङो आं बेनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाना फैगोन 2K कमप्लिटनि नोंथांमोना नायनो रेडि जानानै था बार्थडे केक हानांगौ नामा सारमोन नोंथांमोन केक हानांगौ नामा केक हानो फैसा गैथ'वालै थाइसेबो गैया जानानै दं पकेट खालि अबस्था गाज्रि जाना दं बेनिखायनो केक हानो हाथ'नाय नंला आङो 2K आवथ' केक हागोन सानदोंमोन 2K कमप्लिट जानाय लोगो लोगोनो केक हानो सानदोंमोन नोंथांमोन सारमोन दायो माने केक हानोनो केक बायनोनो फैसा गैया जाना दं थाइसेबो नोंथांमोना एसे थाइसे थाइसे हरलायलायोब्ला केक हागौमोन आङो केक हानोनो फैसा गैया जाना दं दा सान्दि थाइसेबो फैसा गैया जाना दं 2K कमप्लिटनि केक हानो सानदोंमोन दायो आङो माबा मोनसे हानांसिगोन केक नङाब्लाबो बायदिसिना बिस्कुटफोरखौनो हानांसिगोन आङो 2K कमप्लिटनि नोंथांमोननो देखायगोन आङो नोंथांमोना नायनो रेडि जाना थाब्लानो जाबाय 2K कमप्लिटनि भिडिअ लाना फैगोन आङो नोंथांमोननि अननायाव सापर्टआव 2K कमप्लिट जाबाय जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद नोंथांमोननि सापर्टखौ मोननानै जोबोद मोजां मोनदों सारमोन नोंथांमोन बिदिनो अनसायलांबाय थानाय मोनगोन होननानै बिदिनो आसा खालामबाय थायो नोंथांमोननि जेब्लायबो सापर्ट मोनलांबाय थागोन होननानै नैबे आंनि साइखं ब्लग चेनेलाबो नोंथांमोननि जेब्लायबो माने मददजों भिडिअफ्रा नायजालांगोन बिदिनो दावगालांगोन होननानै आसा खालामो नोंथांमोनाल' चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव भिडिअफोरखौ लाइक खालामनो दाबाव नोंथांमोना दिसलाइक खालामबाबो खालामनो हायो लाइक खालामबाबो खालामनो हायो जिखुनु नोंथांमोना जा खालामनो गोसो खालामब्लानो जाबाय भिडिअफोरखौल' नायब्लानो जाबाय आरो गोदानल' साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय लोगोफोरनो सेयार खालामना होब्लानो जाबाय नोंथांमोननि गोबां अनसायनाय मदद सापर्ट नांबावगौ नोंथांमोननि सापर्ट मदद मोनब्लासो नैबे चेनेला माने दावगागोन नङाबा दावगानाय नङा माब्लाबाबो आगान बारायनाय नङा मानो होनोब्ला रायजो राजानि सापर्टजोंसो जेब्लायबो दावगानो हायो मुंदांखा जानो हायो दावगासारनो हायो नोङो हायो नोङो माने इडुकेटेड जुदि मानसिब्ला नोङो माने फरायनायजों गावनि रोंगौथिजों दावगालांनो हायो गेलेनाय बारनायफोरजों नोङो दावगालांनो हायो बिदिनो नोङो मेथाइ खननाय बेफोर जाबाय गाव गावनि बेयावबो माने नोङो भट सर्ट नांगौब्ला रायजो राजानि सापर्ट नांगौ जायो अनलाइन जुदि भटफोर होनांगौब्ला बेयावबो रायजो राजानि सापर्ट नांगौ जायो बेनिखायनो रायजो राजा गैयाब्लानो जेबो गैया सासे मानसिया गामियावहाय न'खरावहाय माबा मोनसे हाबा हुखा जानोब्लाबो रायजो राजानि सापर्ट नांगौ सोरबा माबा मोनसे जागोनब्लाबो रायजो राजानि सापर्ट नांगौ बेनिखायनो गासिबो बिथांखियावनो रायजो राजानि सापर्ट मदद नांगौ बेनिखायनो नोंथांमोना जेब्लायबो सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय हेल' गुड इभिनिं आदा मोजां गुड इभिनिं सेम टु इउ ब्र' जंगा फाग्ला नामानो जंगा फाग्लानो सेम टु इउ ब्र' लाइक खालाम कमेन्ट खालाम साबसक्राइब खालाम सेयार खालामना हो लोगोफोरनो सरि नोंथांमोन गगा मोनदों गन्थंआ जोबोद खस्थ' होगासिनो दं नै गनोसो नागिरलायबाय गगा मोनदों सारमोन गन्थंआ बहुद प्रब्लेम होदों एसे एसे गोलोमखांबायबो नै सिङावहायसो गोस गोस जादों नामाथाय गन्थं सन्थं होथेदों एकदम सिङावहाय गोस गोस बोरैबा मोनबाय थादों आंनि बे लाइफआवहाय माबा मोनसेफोर बुंनायाव जुदि गोरोन्थि जादोंब्ला गिबियावनो आंनि साबसक्राइबार फेमिलि नोंथांमोनजों लोगोसे रायजो राजा साफ्रोमनावबो गिबियावनो हमदांसायै जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय माबा मोनसेफोर बुंथावै रावफोरबो बुंफ्लांबायदोंब्ला नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरनो हागोन आरो कमेन्ट खालामालै ब्र' जोंनि रावबो कमेन्ट खालामाखैथ' आरो चेनेलाथ' आदा गोदान ना बेफोरबायदिखौ माने नायनो बारा मोजां मोना खोमा एकदम ओरै जानाय बेदर अरख्लानाय माबा मोनसे बेफोरबायदिखौसो नायो कमेन्ट खालामो जों आरो सिम्पोल भिडिअ जायो जोंनिया सिम्पोल फैयो ब्लग भिडिअफ्रा बेनिखायनो बारा कमेन्ट खालामा थेवबो नोंथांमोनानि अननायाव दिनै 2K फेमिलि कमप्लिट खालामनो हाबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर रोजा रोजा नोंथांमोननिसिम थेंक इउ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय 2K कमप्लिटनि थाखाय केक हानो सानदोंमोन केक हानो फैसा गैया केक हानाय नङा आङो बिस्कुटफोरखौनो हागोन र' नोंथांमोना नुनो हागोन भिडिअ लाबोना फैगोन आङो 2Kनि नोंथांमोना नायनो रेडि जाब्लानो जाबाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंथांमोना दिनै
बे चेनेलखौ अनसायलांबाय थानानै दिनै माने नोंथांमोननि अननायावहाय आं जिखौ सानदोंमोन खम समावनो जाबाय आरो कमप्लिट जाबाय। बिदिनो सापर्ट मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो। नोंथांमोना जेब्लायबो सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय। मानसियालाय दं माथो दङ मानसिया कमेन्ट मानो खालामाखै बेखौथ' आङो मिथिला। बेफोरो जाहैबाय गाव गावनि सायावसो। सोरबा मोजां मोनोब्ला कमेन्ट खालामसिगोन, सोरबा मोजां मोनाब्ला खालामला। बेफोरो जाहैबाय गाव गावनि सायावसै। नोंथाङा कमेन्ट खालामदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर जंगा फाग्ला। फुरा सापर्ट दं नोंजोंबो, आंखौबो सापर्ट खालामलांबानो जाबाय। बबेनि नोंथाङा कमेन्ट खालामना खिथालाय। मा जायगानिफ्राय कमेन्ट खालामदों, मा जायगानिफ्राय नायदों। गोलोमखांलायबायलै सिङावहायसो माने गोस गोस मोनबाय थादों। गोलोमखांलायबाय नैबे गोलोमदैया गजोबबानो स्रां मोनगोन बायदि मोनदां। एसे खारहैनांसिगोन, एसे जुथा गाननानै थिगसे खारहैनांसिगोन दसे। होमबानो स्रां मोनगोन बायदि मोनखादों आङो। गोलोमदैया माने सिंनिफ्राय ओंखारनो हायाखैलै। बेनिखायनो गोस गोस आरो सानसे उन्दुबायना दिनै। जेबो खामानि गैया सारमोन, जानांगौ लोंनांगौ उन्दुनांगौ। भिडिअ' नागिर बानायहैलाबायनांगौ। मानसिफ्रा बारा मोजां मोनला आंखौ, खाथिनि मानसिफ्राबो। न'निफ्रायनो जेरावबो थांला माथो उन्दु उन्दु थाबाय थायो होनो। खिन्थु आंसो मिथिगौ आं दि मा खामानि मावगासिनो दं। अनलाइननि खामानि नोङो मावोब्लाना अफलाइननि मानसिफ्रा नोंखौ हाजासे बुंगोन, हाजासे रायगोन खुमागोन, हाजासे बखिगोन। डन्ट केयार खालामब्लानो जाबाय सारमोन, नोंथांमोन। नोंथांमोना जुदि अनलाइनाव साक्सेस जानोब्ला, खामानि मावनोब्ला, अफलाइननि लोगोआनो जा, सोरबा रायखुमानाय, सोरबा बुंखुमानाय, बाद हो बेफोरखौ डन्ट केयार खालाम। न'नि मानसिफ्राबो नोंखौ मोजां मोनाबो जानो हागौ। न'आवनो जुदि नों सानफ्रामबो थाबाय थायोब्ला, खामानिखौनो जेबो मावलाब्ला, फैसा थाइसेबो मोनाखै नोङो दा, नोंहा मावनानै मा फायदा दं होननानै नोंखौ रायगोनबो सोरबा बुंगोनबो। बेनिखायनो डन्ट केयार। आंथ' जा सिमां इसोरनि अननायाव जाफुंबा जाफुंबाय, जाफुङाबाथ' आरो मा खालामनो नाजागासिनो दं। आंखौ दा गामिनि मानसिफ्राबो बुहुत मानसिफ्रानो सानो न'आवनो थाबाय थायो, खामानि दामानि मावला, मबाइलाव थायो, सानसे गेम गेलेयो नामा बिदि सानबाय थायो। नङाथाय गेम गेलेयालै नोंथांमोन सारमोन। आङो दि मा सानखुमानानै दंबाय थायो, दङ आरो नोंथांमोना नुलांबाय थाब्लानो जाबाय। अनलाइनाव खामानि मावग्रा मानसिखौ बारा मोजां मोनालै सारमोन। फार्स्ट समाव जेब्ला जागोन ना माबा मोनसे, अब्लासो नोंथांखौ हाब नोंना खामानिया थिगानो मारलै बेफोरबायदि सानगोन आरो। बेनिखायनो डन्ट केयार खालाम। नोंथाङा अनलाइनाव खामानि मावनो गोसोब्ला अनलाइनाव खामानि मावब्लानो जाबाय। अफलाइनावथ' नोंखौ गोबां मानसिफ्रा नोंखौ नै सम जालायबाय मोनालायबाय लोंनो लिंलांगोन, थांदोलाय, नोंहा ओरैनो बेखार जाहैलायबाय, फैसाबो जिलायबाय। सोरबा अबावबा पार्टि जानो थांलायबाय, थांदोलाय, इयाव जिहैलायबाय फैसा। अनलाइनाव खामानि मावोब्ला नोङो अफलाइननि मानसिफोरजों जुदि नोङो एडजास्ट जाना थानोब्ला नोंहा अनलाइननि खामानिया जाफुंनाय नङा। मानो होनोब्ला लोगोफ्राथ' जोबखाया नालाय, गोसोखांब्लानो जाब्रबलाबायो। बिनि थाखाय माने एसे उसुबिदा जायो। बेनिखायनो नोङो सम लाना नोङो सप्तासेयानो जा, मास मोनसे जा, नों रावखौबो लोगोबो मोनाबो जानो हागौ। सोरबा नोंखौ माबा मोनसे बुंनोबो हागौ। नोंहा बेखौ दुखु मोनना लाब गैया आरोना। अनलाइनाव जुदि नोङो साक्सेस जानोब्ला, खामानि मावनोब्ला। आंथ' दा अनलाइनाव खामानि मावगासिनो दं नालाय, आंना माने दैलिग सोरांबानो कन्टेन्ट बानायनांगौ। कन्टेन्टआथ' जाना फैखाया नालाय, नोंसो बानायनांगौ, नोंसो कन्टेन्टखौ दिहुननांगौ। कन्टेन्टआ गावनो जाना फैखाया। नोंसो कन्टेन्टखौ क्रियेट खालामनांगौ, नोंसो भिडिअफोरखौ बानायनांगौ, नोंसो भिडिअफोरखौ नागिरनांगौ। सोरांबानो आंना मा भिडिअ मोनगोन, मा भिडिअ आपलड होनो हागोन आं दिनै, मा भिडिअ नागिरनानै मोनगोन, अबाव थांबा मा भिडिअ मोनबोगोन, मा भिडिअखौ आं हगारथावना, नै बिसो आंना टेनसना बिदिसो थाबाय थायो दा। थेंक इउ। आं अदालगुरिनि बेंगलरनिफ्राय नायदों। गोजोननाय थाबाय। मोजाङै मोजां खामानिफोरखौ मावनानै मोजाङै मोजां न' फारसे फैफिननो हाथों, बेनि थाखाय आसा खालामबाय। नोंथाङाबो मोजाङै मोजां माने गुबुन जायगायाव दं नालाय खामानि मावनो, गुबुन जायगायाव थाहैदों। बे जायगायावहाय नोंथाङाबो मोजां मोजां खामानि मावनानै न' फारसे मोजां मोजां फैफिननो हादों, बेखौनो आसा खालामबाय। बेखौनो माने खावलायबाय आरोना नोंथांखौबो। जाहाथे गुबुन जायगायाव थानानै माने रां रुफा एसे खामायनानै न' फारसे लाबोफिननानै न'फ्राव मोजाङै थाफैनो हादों, बेखौनो आसा खालामबाय। सेयार खालामना हो, साबसक्राइब खालामनानै हो लोगोफोरनोबो, जाहाथे नोंथांमोननि लोगोफ्राबो नुथों, नोंथांमोननि लोगोफ्राबो नायनो मोजां मोनोब्ला नायथों। बेखौनो खावलायो नोंथाङा मोजाङै मोजां खामानिखौ मावनानै न'फारसे मोजां मोजां फैफिननो हाथों, बेखौनो आसा खालामबाय आरोना नोंथांनिसिम। जंगा फाग्लानो नामा बोरैबालै नोंना एसे, जंगा फाग्ला। थिगानो गावबागाव गावबागाव चइस, गावबागाव गावबागाव नाम।
गावबागाव सइस थायोना मोनफ्रोमबो। आसा खालामो साफ्रोमनिबो अनसायनाय मोनलांबाय थागोन, लोगोसे मदद सापर्ट मोनबाय थागोन, गोदानब्ला साबस्क्राइब खालामगोन, मदद खालामगोन होननानै आसा खालामो आरो। YBY आव जयेन जायाखै आङो। YBY आव जयेन जादों नामा ब्र'? नोंबो गोजोननाय थाबाय। आङो ब्र' YBY आव एक्सुवेलि जयेन जायाखै। फैसा गैयालै YBY आव जयेन जानो, फैसा थाब्ला जासिगौमोन। फैसायानो थाइसेबो गैया। 2K नि पार्टिखौनो आङो केकखौनो हानो हानाय नंला नै। फैगोन बैसागुआवसो हानांसिगोन 2K नि केकखौ। फैसा थाइसेबो गैया YBY आव जयेन जानो, बिदि अनलाइन गेमफ्राव जयेन जानो। भिखारि जाना दंथारो दा, थाइसेबो गैया। मबाइलाबो नै रिसार्जआ जोबहां जोबहां जालायबाय। रिसार्जखौबो बोरै सोगोन बेखौसो टेनसन जालायबाय आंहा। हाजिरा मावनांसिगोनलाय साननैसो, नङाब्ला रिसार्ज सोनो हाथ'नाय नंलालाय। YBY आव एक्सुवेलि जयेन जायाखै आङो। नोंथाङा जयेन जादोंब्ला सानै हयै गेलेब्लानो जाबाय। सानै हयै इनकामफोर जादोंब्ला मोजाङै मोजां उज्रुफोर खालामना लाब्लानो जाबाय। रियेल ना फेक ब्र'? बेखौथ' आङो बारा बिनि बिखय मोनथिया दै YBY नि। गोबां मानसिफ्रानो माथो उइद्र' खालामगासिनो दं। जोंनि जायगायावबो गोबां दङ बे YBY आवहाय। गोबां मानसिफ्रा माने उइद्रबो खालामगासिनो दं, मोनगासिनोबो दं। मोजाङानो जागोनदां। एसे उन सिगां खबर लानानै जयेन जाब्लानो जाबाय जुदि जायाखैब्ला। आरो फैसाफोरखौ बारा इनभेस्ट खालामाब्लानो जाबाय। एसे नायनानै गावनि हानाय बायदि इनभेस्ट खालामबानो जाबाय। गोबां मानसिफ्रा माथो मोनाब्लाथाय ज' ज' माने टाइमखौसो नेबाय थायो माने, माला जागोन समा, ज' ज' थांसिगोनलाय। गेम बोरै आं नायाखै दे। ओमफ्राय माने दिहुनसिगोनलाय फुङावहाय, लब खालामसिगोनलाय। आंखौथ' हाबनो थिनबाय थायो। आंहा फैसा थाइसेबो गैया ब्र', बिनिखायनो हाबनो हायाखै आं। मानसिफोरा माने दासान्दिसो बुहुत माने उइद्र' खालामगासिनो, मोनगासिनो। बेनि थाखाय रियेलानो जागोन नामा बे एप्सआ? मोजां खबर लानानै नोंथाङा जयेन जाब्लानो जाबाय। फैसाफोरखौ एसे नायै हयै इनभेस्ट खालामबानो जाबाय। मानो होनोब्ला बेफोर अनलाइन ट्रेन्डिं गेम ना, बेफोरखौ माने सानै हयै गेलेनांगौ। सानै हयै माने मोजांब्लाथ' मोजां। आसा खालामो साफ्रोमबोनिबो फिथाइया मोजां जाथों होननानै। सानै हयै खबर लानानै गेलेब्लानो जाबाय। YBY आव माने गोबां मानसिफ्राथ' दा जयेन जानानै दं। उइद्र'बो खालामगासिनो, मोनगासिनो दं। आंखौबो बुंबाय थायो जयेन जानो, बुंबाय आंखौ साब्रै साबासो। ओमफ्राय आंहा उफाय गैया, हाबनायानो जायाखै आं। हाबबालाय इनकामफोर जासिगौमोन खोमा। आरो जोंनिया माने जिमेलफोरखौ जानला माला बाहायजायाना, चेनेल गोनां, गिनो गोनां जायो। जानला माला आरो बिदि थार्ड पार्टि एप्सफोरावथ' लग इन खालामजाखाया। बोरैबा बोरैबा थुलांनांगौबाथाय सेस। इमान खस्थ' थैखौ दै खालामनानै सान हर भिडिअ बानायनानै दिनैसिम नैबे प्लेटफर्माव फैदों। बिनि थाखायनो माने जिमेल पासवार्ड जोंना पार्सनेल जाजोबो दे। बेफोरखौ माने रावजोंबो सेयार खालामजाया। आरो बेफोरखौ जानला माला एप्सआव माबाबो खालामनो हाया। आरो जिमेलालाय दं मोनथाम मोनब्रै, होमबाबो माने आङो बेफोरबायदि माने अनलाइन एप्सफ्राव माने जिमेलखौ एड खालामा। गिनो गोनां जोंनि जिमेला। एक्सट्रा जिमेल खुलिनानै लानांगौ जायो। एक्सट्रा जिमेलबो दङ दंनायालाय, होमबाबो मोनसे मबाइलानो ना। बिनि थाखाय माने अनलाइन एप्सफ्राव माने बारा माबा खालामा आरो आङो। गोबां थार्ड पार्टि एप्स थायोना। बेनिखायनो आरो गोबां पेक स्पनसारशिप फैयो, बुहुत फैयो आंनावबो स्पनसारशिपनि पेक गोजा। बेफोर सब माने मायावबा सियाना मायावबा सेबलांबाथाय गैला, चेनेला डिलिटबो जालांनो हागौ। फिसा फिसा चेनेलफोरखौ बांसिन टारगेट खालामोमोनलै हेकारफ्रा, फिसा फिसा चेनेलफोरखौ टारगेट खालामो। बिसोरो जुदि हेक खालामनो हाब्लाथाय, रिकभारि जायाब्लाथाय चेनेलफोरखौ फानसिगोन, गावसोर सालायसिगोन, बिदि खालामो। बिनिखायनो माने आङो नैबे जिमेलजोंहाय माने बेफोरबायदि माबाफोरखौ एसे माने बायो आरो आङो। जिमेल माने इम्परटेन्टना जिमेलानो इयो। बिनि थाखाय एप्सफोरखौ लग इन खालामो आङो। एक्सट्रा जिमेल खुलिनानै लग इन जानो हायो। एक्सट्रा माबाजों गोदान खुलिनानै। थ' दोनदोलाय बे टपिकखौ, YBY निखौ। मोनग्राफ्रा मोनगासिनो दं, खामायग्राफ्रा खामायगासिनो दं। जोंहा जाम्बा बायदियैनो थाबाय थागोन। माथो खालामनो,
फैसा थाबाथ' हेड जासिगौमोन फैसाबो गैया रावबो होनो हाया 2K नि पार्टिखौनो बोरै होबावगोन जादों 2K कमप्लिट जानायनि 2K नि माबाखौहाय आङो केकखौहाय माबोरै हागोन सानथामसो हाजिरा मावनांसिगोन सारमोन सानथाम हाजिरा मावनानै आङो केक हागोन 2K नि गाबोननो नागिरहैनांसिगोन हाजिरा सोरनाव मावगोन मा खामानि मावगोन आङो बेरसा मारिलाबायनांसिगोनलाय केक हानांगोन सारमोन ना 2K नि बेसेबांबा गोबावनि उनाव नेयै नेयै 2K कमप्लिट जाबाय दायो आङो केक हानांगोन ना केकखौथ' हानांसिगोन फैसाथ' गैया हाजिरा मावग्रोनांसिगोन सानब्रैसो हाजिरा मावबानो केक हानो हागोन आङो मेंबायलै रायलाय रायजोफोर माथो खालामबावनो मानसिनि देहा मा समाव मा जायो नै हार्टफ्रासो प्रब्लेम मोनदों नामा एसे बोरैबा मोनगासिनो नोंथांमोननि सापर्ट मददजों 2K कमप्लिटनि केकखौ माबोरै हाबावगोन आङो जबसो मावदों दे मावबाय था थिगानो मावबाय थाब्लानो जाबाय चेनेलफोरखौ सेयार खालामना हो फंबाय नोंथांमोननि लोगोफोरनोबो सापर्ट खालामनो हो जोंनि बर'खौलाय आरो रावबो नायखाया बर'आनोल'सो नायखायो सापर्ट खालामलायनांगौ जों गावजों गाव अनलायनांगौ जोङो बयजोंबो अनलायलायना थानांगौ जोंनि गाननायानो बेलेखा जोंनि रायलायनायानो बेलेखा जोंनि ट्रेडिसनेल जाथि भाषा रावानो बेलेखा रावजोंबो मिलायखाया गौरब दं आंहा गावखौनो बर' होननानै नंगौ जोङो जेबो मावनो हायाखै जाथिनि हारिनि जेबो मावनो हायाखै फिसा फिसौ दासो एसे इउटुब भिडिअ बानायलाबायो आरोना नोंथांमोन एसे सापर्ट नांगौ नोंथांमोननि जेब्लायबो सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय मावग्राफ्रा सारमोन दङ जोंनि मोजां मानगोनां सारमोन दं बिथांमोनहा मावगासिनो दं जेब्लायबो सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय जोङो हारिखौ जेब्लायबो जौगाहोनायाव जोङो मदद खालामबानो जाबाय गावजों गाव एना एनिखौ ज्राब गारनानै जोङो ज' खौसे जाब्लानो जाबाय बर'आ बर'खा आलादाखा मानसियाबो बर'आबो मानसियानो आलादाखा गाननायाबो आलादाखा ड्रेसाबो आलादाखा रावाबो आलादाखा नोंसोर नुवाखै सारिफोरखौ नुवाखै सारिखौ मोनबेसे जाथिया गानो बयबो गानो सारिखौ जोंनि बर'आ सारि गानो नामा गानाना सारमोन जोंना माने गाननायानो बेलेगखा दख'नाखा बायसे समायना नुयो आरो जों गामसा गानबावनांगौब्ला माबायदि नुयो जोंखौ बा गामसा आर'नाइल' लादो बेरायदो आरो टाउनाव गोमो जोबगोन जोंनि ड्रेसफोरखौ दा बायदियाव गुबुन जायगाफ्राव जुदि गाननानै देखायनांगौब्ला सारिखौलाय बयबो गानोना सारमोन नोंथांमोन बयबो जाथिनि हिनजाव माहारिफ्रा गानो सारिखौ खिन्थु जोंनि बर'फोरनाथ' सारि गाना दख'ना गानो खिन्थु मालायनि माबाखौ सोलोंलांबाय आरो दा गाननो बायदिसिनाफोरखौ ड्रेसफोरखौ बेनि थाखायनो माने बयखौबो खावलायो गावबागाव हारिनि गावबागाव ड्रेस दंखायो नोंथांमोना गानबानो जाबाय गुबुननिखौ गाननाय लोगो लोगोनो गुबुनखौसो जौगाहोनाय जायो आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय दै गिबियावनो सारमोन नोंथांमोन मानो होनोब्ला गावनि हारिनि ड्रेसा मा होननानै सोङोब्ला सारि होनब्लाथ' जायाना जोंना दख'ना दंखायो गावनि आखाइजों दानाय आगर बेसे समायना नुयो बेसे मोजां नुयो जोंहा दख'ना दंखायो बे दख'नाखौ गानालासिनो जुदि सारि गानोब्ला माबायदि नुगोन बेखौ एसे साननानै नाय नोंथांमोन आरो जोङो गामसा दंखायो गावनि बर'नि गामसा गोथां आर'नाइ दंखायो जोङो गावनि आर'नाइ गामसाफोरखौ गानोब्ला जों गावखौनो बेसे साइज मोनो समायना मोनो गाव गुबुननि ड्रेसफोरखौलाय मानो गाननो ने नोंथांमोन आंथ' गान होआ न'आव बिदि सारि थारिथ' आंनियाव हाबनो मोनखाया आरो जों अरिजिनेल बर' जोंनियाव बेफोरो सोलिया बेंगालराव गामसा गानना बेरायगोन र' आं शपिं मलाव एन्ड दा पार्कआव अके ब्र'
जोबोद साबायखर। जोङो नोंथांमोना जुदि गुबुन जायगायाव दङब्ला गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ देखाय, गावनि हारिनि गाननाय जोमनायजों नोंथांमोना गुबुन माने हारिफोरनो देखाय गाननाय जोमनायखौ माबायदि नुयो बिथांमोनहाबो बुजिगोन जोंनि ड्रेसा माबायदि समायना मा एसे मोजां। बिनि थाखाय माने नोंथांमोनखौ जुदि नोंथांमोना गुबुन जायगायाव जुदि गावनि गामसा आर'नायफोरखौ गाननानै जुदि देखायनो हायोब्ला जोंहाबो माने गौरब दं, जोंहाबो माने नोंथांमोननि सायाव माने जोबोद मा बुंबावनो आङो जुदि जोङो माने आंथ' दा बायदियाव गुबुनाव थांनो मोनोब्लाना गामसासो गानना बेरायजोबगोन आं। गामसा गानबाय आर'नाइ खाबाय ओमफ्राय गिदिंबाय आरो बेरायबाय। दा बायदियाव जुदि आङो गुबुन जायगाफ्राव जुदि थाहैनो मोनोब्ला जायगाफ्राव आं गामसा गाननानै बेरायगोन, देखायगोननो नाजागोन आरोना जि मानसिम हायो। बुंनाय बायदि जाजोबाबो जानो हागौ नोंथांमोन, जा खुगायाव बुंदों बेबायदि जाजोबाबो जानो हागौ, खिन्थु जिमान हायो नाजागोन गावनि गाननाय जोमनायखौ देखायनो मानसिफोरनो, गुबुन मानसिफोरनो गावनि हारिनि गाननाय जोमनायफोरखौ देखायनो नाजागोन। आंथ' थारमाने फिसा फिसौ दासो माने एसे जाहांदों नालाय, बेनिखायनो गोबां सापर्ट नांगौ। नोंथांमोना जेब्लायबो सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय। गोदानब्लाथ' आरो बुंखाबाय साबसक्राइब खालामनानै लादो, बेफोरबायदिनो अनसायनाय मोनलांबाय थागोन होननानै नोंथांमोननिसिम आङो जोबोर गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय सार नोंथांमोनखौ रायजो राजा साफ्रोमखौबो। बेसेबां फरायो ब्र नों? थोद आं फरायलाना ब्र पार्टनार, फरायलाना आङो, गारबाय आङो। सिगां एसे बायदिसिना प्रब्लेम जादोंमोन, बेनि थाखाय गारबाय आं फरायला। आङो डाइरेक्ट देन्जार पाससो, फरायला आङो ब्र'। आंबो बेंगालरावसो थांसै नोंसोरो लांफायोब्ला खामानि मावनो। बेंगालरावहायसो भिडिअ बानायहैबाय थानोसै आं गामसा गाननानै। नोंसोरो थांसै आं ब्र', मोजांब्ला खामानिफ्रा लांफायोब्ला। न'आव एसे बेखार जाना दंथ'योलै। फरायलालां ब्र' जेने थेने नामफोरखौ लिरनो रोङो आरो मा बुंबावनो। जेने थेने गावनि नामखौ लिरनो रोंबाय, बेखौनो जाबाय। आं एसे सिनायलाबायबाय आरोना लिरनायफोरखौ, मालायफोरनि लिरनायफोरखौ सिनायो, बेनो जाबाय। गिदिर फरायब्ला माबा मोनसे जागौमोन खोमा, दा लिरनायावनो गैयाना बिदि, बेनिखायनो माने फरायनायफ्रावबो जौगानो हादिया। काहानि दं गोबां, खिथागोन आं र' काहानिखौ मालाबा मोजां भिडिअ लाना फैगोन आं। फार्स्ट ए टु जेद भिडिअ लाबोगोन आङो, मा जानाय, मा घटना जानाय, अबाव थांनानै फैनानै मा जानाय, स्कुलावहाय मा घटना जानाय, खिथाजोबगोन आं। नोंथांमोना नेबानो जाबाय सम मोनोब्ला नायनो। रोखा रोखा हिस्ट'रि लिरना दोनखाजोबदों आङो, बै समाव जाबोनाय जाथायफोरखौ, माबायदि खालामनाय, मानसिखौहाय माबायदि खालामनाय, माबायदि माने दङ बेवहाय गोबां काहानि दं। बे लिरखाजोबनाय दं दे, गोसोआव दङ आरोना नैबे गोसोआव। बेखौहाय मोनफा मोनफा नोंथांमोननो मालाबा सेयार खालामगोन आङो। मोजां भिडिअ लाना फैगोन आङो, मा समाव मा जानाय, माबायदि काहानि जानाय। काहानि दं, नङाबा ओरैनो गाराखै फरायनायखौ। दे जियानो जा दोनदो, पार्सनेल लाइफ आंनाबो दङ, काहानि दङ, बेखौ नोंथांमोनजों सेयार खालामगोन, सावरायगोन। नोंथांमोननो खिन्थागोन र' आंनि पार्सनेल लाइफआव मा जानाय, फरायनाय स्कुल लाइफआवहाय आं बबे स्कुलाव फरायोमोन, बे स्कुलनिफ्राय आंखौ अबाव लांनाय, अबाव लांना माबोरै काहानि जानाय, मा जानाय, बेखौ खिथाजोबगोन आं। रावखौबो गिया आङो, रावखौबो गिनानै लाब गैया। सोरबा सैमाया आंखौ नायफैयाखै, सोरबा माबाया आंनो जाहोफैयाखै। आंसो सोलिदों, आंसो दुखु खस्थ'जों आंसो सोलिगासिनो दं। न'खराव माबायदि आंसो मिथिदों दा। जोंहाथ' आरो फादाराबो गैला, गोमानानै थांबाय। दा हारसिंसै, आंनि सायावनो दंजोबो दा गासिबो, ओंखायनो नाजागासिनो दं। नोंथांमोनाबो सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय। काहानि दं ब्र' आंना स्कुलावबो। बै समावहाय आं माने साननानैसो दंबाय थाखायो, मोनसे समाव जुदि आंहाथ' दा जेबो गैया दे, बिदिनो गोदाव सोरावसो। आंनि काहानि स्कुल, आं बबे स्कुलाव फरायोमोन, बिनिफ्राय आंखौ बबे स्कुलाव लांनानै मा खालामनाय, मा जाथाय जानायखौ खिथाजोबगोन आं नोंथांमोननो। र' समा सफैदों, समा सफैबा खिथागोन आरोना। रावखौबो गियालै, गिनानै लाब गैया।
दानि जुगाव ब्र' गाव गावसो रावबो सैमायाबो होफैयाखै नायफैयाखै गाव गाव सोलिनानै जागासिनो दं आरो सोरखौ मोननो लुबैनो सोर होफैनो बे जुगावलाय मावना आथिं आखाइ दं मावनानै जा आथिं आखाइ गैया बिदिनो था मोजाङै मावनानै थाबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना गोजान जायगायाव दङ एसे जायगाफोरनि माबाफोरखौबो नायनानै एसे सोलिब्लानो जाबाय नोंथांमोनाबो जायगाफोरखौ माने गोजान जायगा ना खै बोसोरसो जाहैखोबा नोंथाङाबा एसे जायगानि माबाफोरखौ नायनानै एसे थानायफोरखौ माबानायफोरखौ एसे मोजाङै सोलिब्लानो जाबाय दे बे गोजान जायगायाव दंना आरो न'खरनिफ्राय गोबां आसा खालामो नोंथांमोनखौ मोजां जायगा गोजान जायगायाव दं नालाय मोजाङै मावनानै माबानानै न' फारसे फैफिननो हादों बेखौनो आसा खालामो गोलोमलायबाय फांखा गैयालै आंना स्टुडिया नैबे जाहैबाय आंनि इउटुब स्टुडिअ माने बेखौ आं सानगासिनो दं स्टुडिअखौ बानायनो दा माने बेफोरबायदि जेबो गैथ'वा लासै लासैनो नोंथांमोननि अननाय सापर्टखौ मोनलांबाय थायोब्ला सानसे जागोन बेफोरबो आङो फार्स्टआवनो एसे गोजान जायगायाव खारनोसै र' थांनो सानबाय थादोंलै माथो मिलायाखै दिनफ्राबो आर'नाइ लायोब्ला मोजां नुयोना सारमोन नोंथांमोन आर'नाइखौ आङो जेराव थाङो बेयावनो लांखायो आर'नाइया जाहैबाय जोंनि बर'नि मोनसे ट्रेडिसनेल बर'नि मोनसे ओरैबायदि समायना गाबजों दाजानाय बे आर'नाइया नै नुदोंना गोजाननिफ्राय सिनायखायो आर'नाइखौ जेब्लायबो लाखायो आङो र' सारमोन जास्ट 1 मिनिट गगा मोनदोंलै सारमोन एसे एसेयाव गबाय थादों गन्थंजों बाहेरायाव लागायना फैबाय गन्थंआ एकदम नैजों साजोबलायबाय खना खना ओमफ्राय ब्र' मा जानायनि लाहार फाहार खालामखो दिनै जेंगाव फाग्लासो नामानो जेंगाव फाग्लालै ब्र' नोंनिया एसे बोरैबा मिन्थावनानो अदालगुरि मा जायगानि नोंथाङा फंबाया अदालगुरि मा जायगानि दायो नोंथांमोना लाइभआवहाय जाय बिथांमोना नायगासिनो दं रोजा रोजा साबायखर नोंथांमोना आंनि नैबे लाइभ भिडिअ'आवहाय सापर्ट माने नायनायनि थाखाय सापर्ट होनायनि थाखाय माजबाट मा जायगानि मा एरियानि माजबाटआवथ' गोबां आंनि न'खरनि मानसिफोर दं माजबाटआवल' थांनाय जागोन आं नै साननैसो उनाव ओरैजाय गामिथिंजाय बावबाय आङो गामिनि नामफोरखौ माजबाटआव गोबां लोगोफोर जाबाय आंहा फेसबुकआवबो गोबां माजबाटनि लोगोफोर दं आंना दायो कमेन्ट समेन्ट खालामो बिदिब्ला जेब्लायबो नोंथांमोना गाव गावनि आथिङाव गसंनो नाजादो रावबोथ' होखाया नालाय रावबोथ' नायखाया नालाय जेरै नोंथाङाबो बेंगालराव थानानै मावगासिनो दं मावबाय था मोजाङै मोजां आंबोथ' बेंगलरावनो खारनांसिगोन नामाथाय उफाय गैला साननैसो उनाव खारनांसिगोन बायदि मोनबाय आङो लोगो हमहैगोन दे थांबाथाय कन्टेक्ट नाम्बारखौ हरबानो जाबाय थांबाथाय लोगो हमहैगोन जेंगाव फाग्ला नोंथांखौ बेंगलरावहाय
मा बुंबावनो मा रावजों रायलायबावनो सारमोन बेफोरबायदि जेबो इन्टारटेन खालामनो हानायबो माने बिदि ड्रामाफोरबो रोङा बेफोरबायदि माने ससियेल मिडियाफ्रावनो माने आङो बारा गोबाव जाखायाखै खामानि मावनाया बेनिखायनो दासो माने बेफोरबायदि जास्ट सोलोंलांगासिनोसो दं ससियेल मिडियाआव माने दासो खामानि मावगासिनो दं दासो मिथिदों आङो ससियेल मिडियानि पावारखौ गोदोफोरथ' माने एनड्रइड मबाइल गैयामोन फिसा मबाइलसोमोन इउटुबनि बेफोरबायदि जेबो मिथियामोन आरो बेफोरबायदि फेसबुकफोरखौनो मिथियामोन खुलिनोनो रोङामोन लोगोफोरजोंसो बैजों सोलोंलाय बैजों सोलोंलायसो रोंदों बेनिखायनो दासो मिथिदों ससियेल मिडियाफोरखौ बेनिखायनो जोङो बाहायनो रोङोब्ला जोबोद मोजां आङो जोंनि उन्दै उन्दै जाखांफुनाय देरफुनाय फंबाय बिनानावखौ खावलायनो सानो नोंथांमोना ससियेल मिडियाखौ बाहायनो रोङोब्ला मोजाङै बाहाय जानला माला माने बाहायनो नाङा इसे गोरोन्थियावनो गोबां खहाबो जानो हागौ नोंथांमोननि मान खहाबो जानो हागौ मानो होनोब्ला नोंथांमोनाथ' नुबाय थाखादों दानि दिनाव माबायदि फटक सटक आपल'ड फैयो माबायदि भाइरेल जाबाय थायो माबायदि आरो नोंथांमोना नुबायानो थाखादों जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोनाथ' दा नुबायानो थाखादों जोंनि बर'फोरनि गेजेराव माबायदि भाइरेल जागासिनो दं सोलिगासिनो दं बेनि थाखाय आसा खालामो खावलायो साफ्रोमखौबो जाहाथे बिदि दाजा माने जोंनि भाषाखौ दा माने गोबां मानसिफ्रा बुजियैखायसो दै सारमोन जुदि गासिबो बुजिजोबनायमोनब्लाथ' बेसेबां माने ओरैबायदि भाइरेल जागौमोन माने बेसेबां माने दुंखावोमोन माने बैबो माने मोनजोबगौमोन नायजोबगौमोन दा जोंनि भाषाखौ माने गोबाङानो बारा मोनथिया नालाय बेनिखायनो जोंनिया मोनसेल' जायो नालाय बेनिखायनो बारा माने बेफोरबायदि गोसारलाबाया खिन्थु बेलेग जुदि निउसा मोनब्लाथाय बेलेग माबायाव मोनब्लाथाय गाज्रि दामखायो बिनि थाखाय खावलायो भाइरेलफोरखौ जा मोजां माने खामानि मावनानै जा मोजां भिडिअ लाबोनानै जा गेलेनानै जा बारनानै जा खारनानै जा बेफोरबायदिनो माने फरायनानै जा गोबां मोजां मोजां माने भिडिअफोर बानायनानै जा बेफोरबायदि माने गाज्रि हुदा गाज्रि भिडिअ बानायनानै माब्लाबाबो जानो नाङा मानो होनोब्ला नोंनि दागोआ खेनसे दागो नांब्लाथाय माब्लाबाबो बेखौ खोमोरनो हाया दै माब्लाबाबो बेखौ आरो जिउआवहाय फोसाबनोबो हाया खोमोरनोबो हाया सिलायनि गुलिया माब्लाबाबो हाबफिना खुगानिफ्राय ओंखारनाय रावा माब्लाबाबो हाबफिना बेखौ हले गोसोआव ला रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि फंबाय बिनानाव उन्दै उन्दै लाइमोन दा देरफुनाय जाखांफुनाय आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोन जेब्लायबो गोसोआव ला नोंथांमोना जेब्लायबो गारि मथरफोरखौ लासै सालाय जानाय लोंनायफोरखौ खमाय फरायनायाव गोसो हो दानि जुगाव नैबेनिसो जुग दिमाग माइन बे गैयाबानो जेबो गैया जानानै लोंनानै नोङो ओरैनो गोदोना थागोन देनां हाबा जागोन संसार जागोन गथ' गथाय खांगोन अब्लासो नोंनि फिउचारा जेरै आं जानानै दं दा आं लाइफआव मोनबोदों बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना जेब्लायबो हुसियार जा जेब्लायबो खस्थ' खालाम जिन्दागियाव जुदि आरामै जालांनोब्ला संसारखौ आरामै जालांनोब्ला जेब्लायबो खस्थ' खालाम जेब्लायबो 25 बोसोर खस्थ' खालामनानै माबा मोनसे जब लानो नाजा उनावहाय आरामै मोनजालांबाय थागोन जिन्दागियाव नोंहा प्रब्लेम फैनाय नङा जेबो जोंफोर दा माबा मोनसे बेमार जाब्रबोबा फैसा थाखा आखाइयाव गैया नागिरलाबायनो गोनां जायो दाहार लालाबायनो गोनां जायो माबा मोनसे सोरबा लोमजायोब्ला साजायोब्ला गोजान जायगाफ्राव जुदि डक्टरफोरनाव लांनांगौब्ला मालायफोरनाव फैसा खाराव माराव नागिरनो गोनां जायो बेनिखायनो गासिखौबो आंनि नैबे लाइफनि गेजेरजों खावलायनो सानो नोंथांमोना दायो जाखांफुनाय उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोना फरायनायाव गोसो बांद्राय मबाइल माबाफोराव नोंथांमोना बेफोरबायदि माबाफोरजों लोंला जालाय बायदिसिना गाज्रि बारहावाफोरजों बारा लोब्बा लाखिनो नाङा माने लाखिनो नाङा नोंथांमोनानो इयुननि जोलै नोंथांमोनानो जोंनि हारिखौ सानसे दागोन बेनि थाखायनो गासैखौबो खावलायो नोंथांमोना साफ्रोमबो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोना जेब्लायबो फरायनायाव गोसो हो जेब्लायबो नाजालांबाय था मोनसे बेटसआव जुदि 10 जन लोगो थायोबा बे 10 जन लोगोआ नोंथांमोना जेब्लायबो थैजासिम बे लोगोखौ मोनलायबाय थाया बे 10 जन लोगोआ नोंथांमोना सोरबा फरायनानै मेट्रिक पास जासिगोन सोरबा आन्दार मेट्रिक सोरबा BA MA पास जालांसिगोन सोरबा दखान होना जासिगोन सोरबा साख्रि लासिगोन माने एसे सालुफ्रासो दै बिदि माने लोङै जाथारिफ्रासो दावगानो हायो नों 10 जनाव जुदि बे 10 जनाव नों जुदि 10 जनखौबो नों थैजासिम माब्लाबाबो मोनलायबाय थाया लोगो सोरबा हाबा जागोन अबावबा खारगोन सोरबा बेंगलर थांगोन सोरबा फैसा थाखा गैया बिदिनो आउटआव खामानि मावहैसिगोन अबावबा गोमालाबायना थाहैसिगोन अबावबा बायदिसिना जासिगोन
सोरबा मालाय सालुआ फरायसिगोन, फरायनानै माने साख्रि थाख्रि लासिगोन, जाम्बाया जाम्बा जासिगोन। बेनिखायनो खावलायो साफ्रोमखौबो दानि लोगोखौ थैजासिम लोगो होननानै दा सान। मानो होनोब्ला जोंनियाबो आंनियाबो गोबां लोगोफोर दंमोन, जोंखौ बुजायोमोन। जायगानि गिदिर गोलाव रायजो राजा सारमोनहा बुजायोमोन जोंखौ, नोंथांमोनहा मा खालामनो सानदों, बिदि लोङै जायै मानो सान हर थाबाय थायो, लोगोखौ नोंथांमोना बिदि मोनलायबाय थागोन नामा होननानै सानदोंमोन। नंमारगौ दिनै बे जाफुंबाय। जोङो दा गावबागाव जाजोब्बाय, रावखौबो लोगो मोनलायला जों दा। आंथ' हारसिं जाबाय, सोरबा थैबाय, सोरबा गोमानानै थांबाय, सोरबा बे दिल्ली मुम्बाइ बेंगालर थांबाय, सोरबा हाबा जाबाय बेलेगाव थाहैबाय, सोरबा दायो दखान होबाय। बिदिनो माने रावबो गैला दा। आं नालाय आंल'सै दा। आंनि लोगोफ्रा सोरबा थैलांबाय, सोरबा बेंगलर केरेला खारलाबायनांबाय, खामानि मावहैबाय, सोरबा संसार जाबाय बेलेगाव थाहैबाय, सोरबा दखान होबाय, सोरबा बिदिनो बेफार फालांगि मावबाय। बिदिनो आरोना, रावबो माने गैला दा, गावबागाव जाजोब्बाय। बिनिखायनो साननैसोल', बे साननैसो लोगोखौ नोंथांमोना जेब्लायबो मोनलायबाय थागोन होननानै आसा दा खालाम। नोंथांमोना जेब्लायबो गावनि थांखिखौ होसोनो नाजा, लोङै जायै टाइमफोरखौ बरबाद खालामनो दा नाजा। मानो होनोब्ला जों गावनो मोनबोनाय, बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों आरोना। मा लिरखो? नङा, बिदि नङा खोथाया। जौ लोंग्रायाबो फरायनो हायो। माने नोंथांमोना लोंजा टाइम मथे लेखाफोरखौ फराय। गोबां जोंनि जायगायाव गोबां फंबायमोनखौ नुदों, मोनाब्लाथाय लेखा फरायला, फेयो, जौ लोङो। बिदिनो माने गोदाव सोराव जानानै थानायफोरखौ नुदों, सानैसो दङ बिदिनो। आरो जोंनिथ' नैबे धेकियाजुलि स्टेसनावथ' दायो मोनाब्लाथाय ओंखारलांबाथाय मा नायनो, जमा जमा माने जायगानि नङा दे रावबो, बेलेग जायगानिफ्रायसो फैयो, गारि लानानै फैयो, गारिखौ दोनो, बिनिफ्राय मोजां राव बाहाया, गाज्रि राव बाहायो। नुबाय थादोंमोन दाख्लै साननैसो, दा थांथ'थाराखै आं स्टेसनाव। ओमफ्राय मानसिफ्रा सानो जायगानि होननानै, जायगानि नङा, गुबुन जायगानि फैयो। सानसेखालिथ' आङो थगायफ्लाबाय, आङो फन खालामफ्लाबाय, आङो लोगोफोरखौ, नैबेयाव बिदि बिदि जागासिनो, फैलाय नोंसोर होननानै। ओमफ्राय खारजोबलांबाय गावसोरनो। जेबो नङा, जुमाय लोंनानै एसे बथलखौबो खाथियाव लाखादो, ओमफ्राय फरायबाय थादो आरो। जौ लोंनायाबो फरायनो हायोब्रा, सोरथो बुंदों फरायनो हाया, फरायनो हायो। बथलखौ खाथियाव लाखादो, आखरखौ बावबाथाय ग होदोलाय, गोसोआव थाखाबाय होनबानो नोंहा मा सिन्था। गासिबो फरायनो हायोब्ला, जौ लोंनायखौ फरायनो हाया होनाखैना आङो। जौ लोंनायफोरजों माने बांद्राय गोदोनानै थायोब्ला फरायनायफ्रा थालाङो। दुखु मोनदोंब्ला निमाहा होदो। बेफोरबायदि बाथ्रा माने हमदांसहायै माबाफोर जुदि गोरोन्थि बुंफ्लांलांदोंब्ला, दुखु मोनदोंब्ला निमाहा मोनगोन होनना आसा खालामबाय। आरो नोंथांमोननि अननायाव जेब्लायबो सापर्ट मोनलांबाय थागोन आसा खालामबाय। जेब्लायबो सापर्ट होलांबाय थाब्लानो जाबाय। समाथ' नै जानानै फैबाय एसे, ओंखाम ओंख्रि जानायनि सम जानानै फैबाय। दे, नोंथाङा सोरजि सानो सानबाय था। गावबा गावनि लामाखौ गावबा गाव होसोब्लानो जाबाय। सोरथो सोरखौ मा बुंनो ना। सोरबा मोनसे बुंनो थाङोब्ला उल्था दायसो जायो। बेनिखायनो आंथ' रावखौबो जेबो बुङा, जायगानि मानसिफोरखौ जेबो बुङा आङो। नायनानैल'सो थाबाय थायो दे, गावबागाव लाइफ। जेब्ला जागोन नुगोन, अब्ला बै समाव गासैखौबो थाइ बुंजोबनो हागोन। होनबाना जों बुंखादोंमोन ना, बिदि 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 बिदि। दाथ' आरो जोंनि दिनावथ' आरो बे गेम गैबावासोमोन, फ्रि फायार, पाबजि गेम गैयामोन। दानि गथ'फोरखौथ' मा नायनो। आंनियावबो दं न'आव गथ'फ्रा सानैसो। मबाइल गैयाबाथाय जोंनि इयाव जायगाफ्राव गथ'फोर दं दायो सानैसो, सोरांबानो गेम हाबसोना थायो न'आव। मेगन गोजा गोजा जालायनाय गेलेयो। मबाइल मोनाब्लाथ' साननै सानथाम मबाइल मोनाब्लाथ' ओंखाम सोंखाम जाबावासो। बेफोरबायदि जानानै दं आरो, जोंनि न'आवबो दं। माथो खालामनो आरो ने, गावबागाव सिदा खालामनो थाङोब्ला, मोजां बुङोब्ला एसे माने बुंनायफ्राव माबाफोर माने
हमदांसोहाय एना गोरोन्थि दायफोर जाबायदोंब्ला माने बुंफ्लांदोंबा निमाहा मोनगोन आसा खालामबाय। गावनि फंबाय साननानै निमाहा होदो आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना सापर्ट खालामलांदो अनसायलांदो अरायबो माने नोंथांमोना चेनेलखौ सेयार खालामदो साबसक्राइब खालामनानै लादो गोदानब्ला बेखौल' आङो बुंबाय खावलायबाय नोंथांमोननि अननायावनो दिनै नैबे चेनेलाबो 2K माने जाबाय आरो कमप्लिट जाबाय। नंगौ जोंहा नैबे आं जाथ'ला आयै नामानो माने एसे बोरैबा बेना एसे आं जाथ'ला आयै नामाथ' थिगानो मोजां खिन्थु एसे माने जाथ'ला माने माखौ जालाबा जोंना फंबाया आं जाथ'ला आइनो थिगानो फंबाय। दुखु मोनाखै जेबो दे बेफोरबायदि माने जोङो दुखु मोनलायनानै लाब गैया जों बर' गावजों गाव अनलायनानै थानांगौ। जोङो सानफ्रामबो माने सोरांबानो जोङो बिदा फंबाय बायदि अनलायनानै थानांगौ। जोङो माने गावजों गाव अनलायनानै थायाब्ला जोंखौथ' रावबो गुबुन हारिया जाथिया जोंखौ नायफैयाना रावबो बेनिखायनो आसा खालामो बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंब्ला गिबियाव निमाहा मोनगोन होननानै आरो नैबे आं जाथ'ला फंबायनिसिमबो रोजा रोजा साबायखर कमेन्ट खालामनायनि थाखाय बेफोरबायदिनो कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो मोजां मोनदोंब्ला सेयार खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामब्लानो जाबाय। अखा हानो नागिरदों सारमोन नोंथांमोन अखा खोरोमगासिनो दं बिनि थाखाय लाइभखौ दोन्थ'नोसै नामा नै अखाया एकदम माने मोफ्लामगासिनो दं अखा हासिगोनलाय अखा फैसिगोनलाय अखा हागासिनो दंलै जोंथिंजाय दहायबो सानसेथ' हादिया माने फुङाव हाबाय नै दा मोनायाव हासिगोनलाय नामा अखा खोरोमगासिनो दं दायो। बिदिब्ला रायजो राजा साफ्रोमनिसिमबो दिनैनि लाइभआव जाय बिथांमोना नायदों नोंथांमोना नायदों नोंथांमोननि थाखाय माने रोजा रोजा साबायखर आरो दिनैनि लाइफखौ आङो एसेयावनो दोनथ'नोसै बिदिब्ला बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन लाइभजों लोगोसे भिडिअ ब्लग भिडिअफोरजों नोंथांमोना भिडिअफोरखौ नायनानै सापर्ट खालामब्लानो जाबाय जेब्लायबो नोंथांमोननि अनसायनाय मोनलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोननि अनसायनाय मोननानै दिनै बे चेनेला 2K कमप्लिट जाबाय बिनि थाखाय केक हानो हाथ'नाय नंला नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ लाना फैगोन गाबोन समफोरनो मोजां ब्लग भिडिअ नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामब्लानो जाबाय अरायबो नोंथांमोननि सापर्ट नांगौ जेब्लायबो सापर्ट मोनलांबाय थागोन होननानै गावनि फंबाय साननानै अरायबो सापर्ट खालामलांदो साबसक्राइब खालामनानै लादो नैबे चेनेलखौहाय दिनैयो आङो लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो नै अखा हानो नागिरदों मानो होनोब्ला अखा खोरोमनो नागिरदों एसे उसुबिदा जायो अखा खोरोमोब्ला अखा खोरोमगासिनो दं लाइनफोरा थाङोब्ला मबाइलफोरखौ एसे चार्ज होना लानोसै मबाइला बेसेबां पार्सेन्ट चार्ज दंबावोथाय एसे चार्ज होनानै लानोसै। अखा थाइफ्रिबायानो अखा थाइफ्रिबाय अखा हासिगोन लाइन थांसिगोन अखा बिदि बार फैबाथाय लाइनफ्रा थानो नागिरा आरो माने बार फैबाथाय दंफां लाइफां बायला बायोना मबाइलखौ एसे चार्ज होनानै लानोसै बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन जेब्लायबो नोंथांमोननि अनसायनाय सापर्ट मोनलांबाय थागोन आसा खालामबाय बिदिब्ला लाइभखौ दोनथ'नोसै। बोथोरा एसे गाज्रि जाबोलायबाय अखा खोरोमगासिनो दं नोंथांमोन नैथिंजाय नै सारअन्थाइ गावगोनसो नामाब्रा गिलायलाङोलै आङो अखायाथ' गाज्रि मोफ्लामगासिनो दं नै खोरोमगासिनो दं मोनाब्लाथाय सारअन्थाइ बिदि खोरोमनायखौ बिराद गियोलै आङो सारमोन बारा माने कारेन्टना बियो बेसेबांबा खौथि बल्टनि मोदोमफ्राव नाङोब्ला खामजोबखायो गोबां माने जिउबो गोमालांबाय अखा हानायखौथ' आङो जेबो साना बिदि मोफ्लामोब्ला ओमफ्राय बिदि माने सारअन्थाइफोर गावोब्ला गिनो गोनां माने मा समाव बबेयाव मा जागोन रावबो मोनथिया मानसिनि जिउआव मा समाव मा जागोन ना रावबो जेबो मोनथिया नोंथांमोन
मेंलायबाय माथो दिनै बिराद गोबाव जाबाय दिनैनि लाइभआवहाय माने मानसिफोर दायो नायगासिनो दङ बेनि थाखाय आङो दोनथ'वाखै दसे थाबावनानै दोननोसै नोंथांमोननि सापर्ट अनसायनाय जेब्लायबो सापर्ट खालामलांबाय थादो सारमोन नोंथांमोना जेब्लायबो मदद खालामलांबाय थादो अरायबो आंबो नाजालांबाय थानि नोंथांमोननि मदद खालामनाय बायदि आंबो भिडिअ कन्टेन्ट होनो नाजालांबाय थानि नोंथांमोना नायनानै लाइक होब्लानो जाबाय भिडिअफोरखौ सेयार खालामब्लानो जाबाय कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो हायोब्ला नोंथांमोना गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लादो नै आंना बेनो इउटुब स्टुडिअ आंना नैबे ग्रिन स्क्रिनखौहाय बेलेग लाबोनांगौ बेलेग बियो माने बिनि बेकग्राउन्डखौ खोमोरोब्ला माने बारा क्लियार गोमोराखैलै आं मोननै मोनथाम एपसआव नायदोंमोन एसे बेलेग लाबोनांगोन र' बिनि बे ग्रिन स्क्रिनखौ बारा दाम लाया सारमोन 299 लादों नामा बियो बेसे लादों ओमफ्राय आंहा दा माथो माइक नांगौ माइक नांगौ लाइभआवहाय मोजां खोनायाखै जानो हागौ नोंथांमोना माइक नांगौ दा माइक मोनसे अर्डार खालामदों आं र' माइक मोनसे अर्डार खालामदों स्टेन्ड नांगौ आरो आंनो नैबे स्टुडिअखौ माने एसे मोजां साजायनांगोन ना बेनिखायनो माने स्टेन्ड नांगौ माइक नांगौ नोंथांमोननि अननायजोंसो गासिखौबो मोनफा मोनफा लालांजोबो नोंथांमोननि सापर्टजोंसो रायजो राजानि सार नोंथांमोननि सापर्टजोंसो अरायबो दावगालांबाय थानो हागोनखौ आङो मिजिं थियो मदद खालामबाय थागोनखौ आसा खालामो दिनै 2K कमप्लिट जानायनि आङो माने नोंथांमोननो मा रावजों फोरमायबावगोन बेखौथ' बुंनो हाथ'ला मानसिफोरना सोरनाबा लाख लाख जादों आंहाथ' बेजों लोब्बा गैया आंनि चेनेला दा माने जास्ट 2K जाबाय आरो कमप्लिट बेनि थाखाय आं जोबोद खुसि जोबोद माने सापर्ट मोनदों नोंथांमोननि मोनलांबाय थागोन माथो नायबाय थाखो गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिनो भिडिअ बानायनायाव मोनसे नोंथांमोनाबो सापर्ट खालामदो गावनि फंबाय साननानै अरायबो अनसायलांबाय थादो अखा खोरोमगासिनो दंलै सारमोन माथो खालामबावनो दोनथ'नांसिगोन दोननोथ' गोसो गैथ'वामोन अखा माने खोरोमबाय थादों र' दै 1 मिनिट आं नायनि बोथोरा पुरा खोमसि जाबाय सारमोन होसिगोन दायो अखाया देन्जार हासिगोन बायदि मोनबाय आङो बोथोरा माने एकदम साग्लोबजोब्बाय खोमसि साग्लोबजोब्बाय ओरैथ' हाजोआव हाब्लाथाय आरो जोंना दैया लागायबोसिगोनलाय दाख्लैबो दैया देरदोंनो आंहा पात्ताखौनो मोनदिया ओरैजाय लोमलांजोब्बाय हाब्रु गोजा ओमफ्राय उनाव थाबायब्लासो नायबा हाब्रु गोजा दै देरनायखौनो मोनथिदो आङो दाखालि नङाबा नोंथांमोनजों सेयार खालामनो हागौमोन आङो देखायगौमोन आं नोंथांमोननो माबायदि ओरैबायदि गिदिर देरखायोना देरबोयोब्ला ओरैजाय जोंनि गामिजों हाबफैजोबो ओरैजाय ससे दासिमबो नोंथांमोना आंनि लाइभआवहाय दंगासिनो दं बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर लाइक होदो लाइक कमेन्ट खालामदो कमेन्ट नोंथांमोन दिनैनि लाइभआ गोबाव जाबायलै नोंथांमोनजों सावरायलायनो मोननानै आंबो जोबोद गोजोननाय मोनबाय जोबोद मोजां मोनबाय बिदिनो नोंथांमोनजों बिदिनो फैबाय थागोन सावरायलायबाय थागोन श्री रामचंद्र जी महाराज के भरे दरबार में विभीषण ने ताना मारा दोनथ'नोसै बिदिब्ला जागोन थौ बिदिनो लोगो लायबाय थागोन सारमोन दोनथ'नोसै बिदिब्ला जय बर' हारिनि गोजोन्थों